मोनसे गिदिर खौरां लाख लाख सोरखारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सोरखारि साख्रि मावग्राफ्रा सिगांनिफ्राय 15 लाख रांसिम लन मोनदोंमोन नाथाय बे बारनिफ्राय सोरखारि साख्रि मावग्राफ्रा 30 लाख रांसिम लन लानो हासिगोन नंगौ हिमन्त बिश्व शर्मा केबिनेटआव बे जर'खा थिरांथाखौ लानाय जादों सोरखारि साख्रि मावग्राफोरनि लन होनायखौ बे समाव बारायना होबाय थारैनो आपुन घर बिथांखिनि सिङाव बे बारनिफ्राय सोरखारि साख्रि मावग्राफ्रा बांसिन बिबांनि लन लानो हासिगोन नंगौ बे बिथांखिनि सिङाव सोरखारि साख्रि मावग्राफ्रा 30 लाख रांसिम लन मोनगोन लोगोसे सोरखारा बे लननि 1% सुदखौ होगोन आपुन घर बिथांखिनि सिङाव दासिम 37,277 सुबुंफोरा बे बिथांखिनि गेजेरजों लनखौ लाबाय आरो सिगां समाव सोरखारि साख्रि मावग्राफोरा 15 लाख रांसिमल' लन मोनोमोन नाथाय बे समनिफ्राय सोरखारि मावफारियाफोरा 30 लाख रांसिम लन लानो हासिगोन लोगोसे सोरखारि मावफारियाफोरा 20 बोसोरनि थाखाय सोरखारनिफ्राय 1% सुदखौ रेहाय मोनगोन सोरखारि साख्रि मावग्राफोरनो हिमन्त बिश्व शर्मा केबिनेटआव बे जर'खा थिरांथा लानाय जादों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।